हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगारनानै लाग्रोनाय थालाय बायदि लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोना बे शर्ट मुभिखौ गोबाङानो नायखादों आरो नुखादों जानांगौ लोगोफोर बे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार ओमफ्राय लोगोफोर बे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों प्रिया बसुमतारी जयन्त बसुमतारी आरो प्रेक्टिकल बसुमतारी रैसु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों जयन्त बसुमतारी लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ बिथांमोना फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 10 सिम रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि दासिम आरो पार्ट 11 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादों बे खांखिला गोफार पार्ट 11 खौ माब्ला नुनो मोनगोन होननानै लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 11 नि शुटिंआ सोलिगासिनो दंमोन आरो दायो जोब्बायानो जानांगौ आरो माखासे एडिटिंफोरनि खामानिया जोबाखै जानांगौ बेनिखायनो बिथांमोना बेनि पार्ट 11 खौ रिलिज खालामनानै होथ'नो हायाखै जेब्ला बेनि एडिटिंफोरनि खामानिया जोबो अब्ला बिथांमोना थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन बेनि पार्ट 11 खौ फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलावनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरनानै फोरमायहरखादो लोगोफोर आरो नायनो थाखाय बे साननैसोखौ नेनानै थाथ'दो लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं फुल मुभि शर्ट मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलावहाय थाबैनो मिन्थिग्रोनाय बायदि